खुलुमबाय लोगोफोर नैबे 18 तारिखआवहाय मोनसे जोंनि जोबोद दुखुनांथावना ना जायफ्रा एनआईए नांनानै थानाय ना माखालि फाइनाल मोनसे रिजाल्ट ओंखारनो थांगासिनो दङ बावहाय सोरनि खाफालाव मा दं जों बेखौ बुंस' हाला इसोरनि अननायाव दा जाथों बिथांमोना गाज्रि खैफोदा दाफैथों बिसोरनावहाय एनआईए ग्रुप एनआईए जायफ्रा नांनानै थानाय गोबां मानसिनावनो एनआईए नांनानै दङ जायफ्रा जोबथेसालियाव दङ ना बिथांमोननिखौ ग्रुप वाइसआवहाय रानजोबनाय जादों 8 जन 10 जन ना बेफोरबायदि ग्रुप वाइसआवहाय राननाय जादों थ' फार्स्ट 8 जन ग्रुप नैबे 18 तारिखआव मोनसे रिजाल्ट ओंखारनो थांगासिनो दङ मोजां फैयो ना गाज्रि फैयो आसा खालामदों आंबो इसोरनि अननायावहाय मोजाङै फैथों आरो गाज्रिया दाफैथों बिसोरनि सायाव खारन गोलाव सम 12 बोसोर गाहाम जियालाव थाबाय दिनै मोनसे हाथियार हमहैनानै बा हारिनि थाखाय नांनानै ना बेफोरखौ बुंनो थांबा गोलाव जायो आरो बेफोरखौ जों लिडारफोरखौ बुङोब्ला नाथाय बै गाहाय लेभेलनि जायफोर बै लिडारफोरखौ बै सुबुंखौ अनसायग्राफोरना बिफोरो बुजिया सोमजिया माखासे बाथ्राफोरखौ बुङो आरो आंनियावल' नङा गोबांनियावनो माखासे लिरना हरनायखौ जों नुनो मोनो नाथाय बिसोरनि थाखाय बे सोरखौबा गाज्रि लिरनानै हरनाय गाज्रि वर्ड गाज्रि सोदोब बा माबा मोनसे लिरना हरनाय बै सुबुंनि गियान आखल आखु आरो बिसोरनि बिमा बिफायाबो बेफोरबायदि फोरोंदों होननानै आं सानो आंनि साननायावहाय थ' जिखियानो जाया मानो जोबोद दुखुनांथावना आं नैबे 18 तारिखनि केसखौ लानानै गोबां बाथ्रा बुंनो सानाखै जों खोनानोबो मोनदोंमोन जेब्ला आं जोंनि लरेन्स इस्लारि सारनावहाय आं खनसे सोंहैदोंमोन जेब्ला लरेन्स इस्लारि सारा बुंदोंमोन एनडिएफबिनि केस हाइनेस केस बा जेलाव थानाय आरो भुटानाव जायफोर गोमानानै दं मिसिं जानानै दं बेफोरखौ नोंसोरनि एनडिएफबिनि लिडारफोरनो हगारना होनाय जादोंमोन बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन थ' दिनै आं बेखिनि बाथ्राखौ दिनै बुंनो सानाखैमोन सार लरेन्स इस्लारिया बुंदोंमोन जे माने फार्स्ट टाइम आं सार एमएलए जों सावरायहैदोंमोन ना अब्लानि समाव सार एमएलएआ खोन्थाहरदों बे बाथ्राखौनो खोन्थाहरदों सेकेन्ड टाइम आं हाबहैफिननाय जायासै होमबा खालि आं मोनसे स्टेटमेन्टबो लानो होननानै हाबहैदोंमोन सार एमएलए नावहाय लरेन्स इस्लारि सारनाव नाथाय माखासे बिनि टाइम सर्ट बा हाखु दाखु माखासे जानायखौ नुनानै आं लानायबो जायासै सोंनायबो जायासै थेवबो ओरैनो सोंनाय जादों जे जोंनि भुटानाव जायफोर हमजाना थानाय बेफोरनि सायाव माब्रै स्टेटमेन्ट लादों सार मा इनिसिएटिभ लादों मा सिन्था धारा खालामदों सार होनना सोंनायावहाय बियो बुंदों भुटानाव थानायफोरखौथ' जों बरननांगौमोन नागिरनांगौमोन नाथाय बावहाय एनडिएफबिनि साबा सोद्रोमाफोरनो लिडारफोरनो बेखौ दायित्वखौ हगारनाय जादों होननानै सार लरेन्स इस्लारिया रोखायैनो फोरमायनाय जादों आरोखि थ' बावहाय जों नुनो मोनबाय दायित्वआ सार लरेन्स इस्लारिनिसिम आं बुंनो थाङाखै बेखौ खिन्थु जायफ्रा दिनै दायित्व मोननाय ना दैदेनगिरि आं बुंनो थांगोन नैबेखौसो गबिन्द बसुमतारी आरो थानांगौ नैबेजों लोगोसे इएम रन्जित बसुमतारी बिथांमोना 100% दायित्वखौ मोनदों होननानै आं सानो दा बुङोब्ला बिसोरो दिनै दुखु मोनो बा लाजिबो मोनो ना लाजिबो मोनो दिनै बिसोरनो जुदि बिसोरनि मानसिखौ जुदि बरननो गोसो गैयाब्ला आजि 2 बोसोरनि सिगांनो आं सार लरेन्स इस्लारिनाव बेखिनि बाथ्राखौ सोंहैदोंमोन हारसिं थांनानै रायलायहैदोंमोनबो एखेयानो जादोला एकर्डआबो जाबाय दिनै बिसोर गोजोन गोरोबथायाबो जानानैबो थांबाय बिनि सायाव बुंबाय थाब्लाबो माथो जाबावनाय नङा होमबा थ' बाथ्राया रासिन सिन्था खालाममारनांगौ दा साननांगौ नैबे गबिन्द बसुमतारी फेरेंगा बेजों लोगोसे जायफ्रा 3 दंफादेरबावो ना जिहेतु एमएलए लरेन्स इस्लारि सारानो खनसे मोजाङैनो बा गुवारैनो बेखेवनानै खोन्थाहरखादों थ' दिनैहाय दा 18 तारिखनिया साननो गोनाङा बेसो आरो प्रमद बर'आबो गेजेर गेजेर बुङो थ' बिसोरनि मानसिनोनो जों बेखिनि दायित्वखौ हगारजोबना होनाय जादों
बेखिनि बाथ्राखौ जों मालाबा मालाबा खौरां बिजोंफोरावहाय जों खोनानोबो मोनो। थ' होनना बुङोब्ला गबिन्द बसुमतारीनि गोरोन्थि बेफोरो आरो रनजित बसुमतारीनि गोरोन्थि थाङै थुङै नोंसोरनावनो खोख्लैफिनजोबदों दायखौ। जिहेतु प्रमद बर'आ दिनै बेफोर दायित्वखौ नोंसोरनो हगारदों। जिहेतु नोंसोरो गबिन्द बसुमतारीया केसखौ मोनथिगौ मोजाङैनो, फेरेंगा मोनानो मोनथिगौ मोजाङैनो, जायफ्रा साबा दंदेरबावो सोरबा सोरबा साबा दंबावो होननानै खोन्थादों, बिसोर साबा मानसिनो गथायनानै होदों। बेखिनि आफादनि जेसेबां केसनो हाइनेस नन हाइनेस उइद्र'नो मोननाय मोनि बेफोरनि खामानिखौ मावनो थाखाय हगारनानै होदों। नाथाय बेफोरखौबो बेफोर दायित्वआ गबिन्द बसुमतारी मोननाव रासिन थागोन। खिन्थु दिनै बिथांमोना मा खालामदों, बेसेबां फोरमायदों प्रमद बर'आ मानो एरखिखो दिनैहाय नैबावहायबो मोजाङै साननो गोनां जानानै फैदों। नैबे 18 तारिखनि इसोरनि अननायाव दाजाथों सोरबा सासेया गाज्रि जिउ जोबजासिमहालागै साजायानो जाथों बा जिउ जोबजानाया फासिखौनो दा मोनथों बा जिउ जोबजासिम साजाखौ दा मोनथों, जों बेखौ लुबैदों। इसोरनि अननायाव जुदि थारैनो जुदि जामारोब्ला बिनि दाया सिदा सिदि बाथ्रा नैबे गबिन्द रनजित बसुमतारी आरो जायफोर साबा दङमोन नैबे केसखौ फोजोबनाय आफादनियानो जा सोरबा नन आफादनियानो जा बा गुबुन गुबुनानो जा दायनिगिरिया बिसोरनाव गोग्लैहैजोबगोन। आं बेखौ सिदा सिदि बुंदों। 18 तारिखआव मोनफैथों। 18 तारिखआव जों मा रिजाल्ट मोनो, मा डिक्लार होयो, जों बेखौबो खोनासंगोन। नाथाय बैसोरो दिनैहाय जायफोर जेल NIA नांनानै थानाय ना, आं बिनि सोमोन्दैबो 18 तारिखआवसो बुंगोन। आं दिनैनि दिनाव आं जेबो बुङा। गोबां ससियेल मिडियाया गोबां खोथा बाथ्रा बुंनो, ससियेल मिडियायावहाय गोबाङानो दिनै गोबां बाथ्रा बुंलांदों ना, गोबाङानो गोबां खोथा गुवारै बेखेवनानै होदों। जेब्लानिफ्राय ससियेल मिडियायाव ओंखारजेनदों, जेब्लानिफ्राय ससियेल मिडियायाव ओंखारदों, आफादनि जेसेबां फैदों आंबो एसे दामफ्रामदों आरो न'खराव हानायमानिखौ हाबैफ्रामदों। नाथाय बैसोरनि प्रब्लेमखौ समाधान बा सल्युसन जायफोरा मोननांगौ बिसोरबो मोनाखै, जायफोर मोननाङा दिनै बैफोरबो मोनदों। दिनै सोरबाया माबा मोनसे मोनबावनांगौ दङना, बेफोरखौबो मोनाखै। NIA नांनानै थानाय जाय जोबथेसालियाव थानाय बिसोरथ' गैबावा बेफोरबायदि। थ' जोबथारनायाव आं बेखौनोल' बुंगोन, 18 तारिखआव इसोरनि अननायाव बै सुबुंफ्रा ex-NDFB-फोर जायफोर हाग्रायाव थानाय आरो थायि, जायफोर हाग्रायाव थायालाफानो आफादनि खामानि नांनाय मावनानै खामानि मावनानै NIA नांनाय, दिनै बिथांमोनाबो 10-15 बोसोर 10-11-15 बोसोर गाहाम जेल जानानै दङ। बिथांमोना 18 तारिखआव जेबो दाजाथों, मोजां फैथों बिथांमोननि रिजाल्टआ। आं बेखौनोल' इसोरनाव आर'ज गाबगोन। थ' आं माखासे बाथ्राखौ 18 तारिखआव फिन लाबोबावगोन। बिनि सोमोन्दै सोरनावबा सोरबा UPPLनि सिदा सिदि बाथ्राखौनो बुंगोन, सोरबा UPPLनि मेम्बार होन सोद्रोमा होन बिथांमोननि देहायाव नांदोंब्ला खमा निमाहा बिखानाय थाबाय। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।